बुलेट कार माइ दै गय फाननानै खारलांदिनिजों गुबुन रायजोआव खारफालांनोसै आं नोंजों लोगोआव सानै फिसानि बिफा मृदुल गयारी आरो सानै गथ'नि बिमा हायना बसुमतारीजों दोनखारलांदिनि रावबो नुस'यैया फिसा गोनां हौवा हिनजाव लाना खारनायनि बादायलायनाय जादों नामा? बिहारि जनायाव मुसलमानजों जेननायाव गैया नैबे फान्था गेलेया खारनाय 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 अखा नायब्लानो खारनाय रादाब जाय रादाबखौ नोंथांमोननो बर' रायजो राजाफोरनो हारिनि गाज्रि जागोन सानना फोसावनो गोसो जायाब्लाबो फोसावनो गोनां जादों। फिन खनसेबाव सानै फिसानि बिफा मृदुल गयारी आरो सानै गथ'नि बिमा हायना बसुमतारी सानैजों दोनखारलायदों। बाक्सा जिल्लानि सालबारि मुखुमानि गबर्दना पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय खाग्राबारि गामिनि सानै गथ'नि बिफा मृदुल गयारीया बाक्सा जिल्लानिनो बेन्दोंआव थानाय बागमारा गामिनि सानै गथ'नि बिमा बिरबल बसुमतारीनि बिसि हायना बसुमतारीखौ थांनाय 14 एप्रिल खालारखालि लानानै खारदों। मृदुल गयारीनि बिसि मनिका देवी बर'आ खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला फिसाय मृदुल गयारी आरो बिरबल बसुमतारीनि बिसि हायना बसुमतारीजों सिगांनिफ्रायनो सोमोन्दो दंखायोमोन। नखरनि माइ दै गारि गरा गासैखौबो फानजोबना खारदों होनना फोरमायदेरदों। आरो बेराफारसेथिं हायना बसुमतारीनि फिसाया फोरमायनाय बादिब्ला हायना बसुमतारीया बरपेटा र'डआव गारि बायनो होननानै थांनाय समाव बरपेटा र'डआव मृदुल गयारीया हायना बसुमतारीनि फिसाज्लाखौ जोख्लायनानै गालांनानै हायनाखौ लानानै खारदों होननानै फोरमायदों। नाथाय सोरनि बाथ्राया सैथो? बियो मोजां मोनलायनानै खारनाय मृदुल गयारी आरो हायना बसुमतारीखौ हमनानै मोनब्लासो गुबै जाहोनखौ मिन्थिनो मोनगोन। बेनिखायनो बे सानै सुबुंखौ सोरबाफोर बबेहायबा नुयोब्ला गाहायनि जानबुं नम्बराव फन खालामनानै खौरां हरनो थाखाय खावलायदों मृदुल गयारीनि बिसि मनिका देवी बर'आ। जानबुं नम्बरा जाबाय 8761933992। नंगौ बे खोथाया बियो थांनाय 14 तारिखआवहाय न'निफ्राय ओंखारलांदों फुङावहाय। ओमफ्राय जों सानदों मा क'क्राझारावहाय बियो बेरायनो थांनो होननानै न'आव बुंदोंमोन फुङावहाय, किन्तु बियो बेरायनो थाङाखै। बियो जों खोनादों मोनदों बियो हायना होननाय सासे बागमारानि सानै गथ'नि बिमा, बेबो सिख्ला नङा, सोरनिबा 2 नाम्बार सोरनिबा 3 नाम्बार हिनजाव हायना बसुमतारीखौ लाना थांदों होननाय खोनादों आरो। हायना बसुमतारी बबेयाव हाबा जादोंमोन? बियो बागमारायाव, क'क्राझारनिफ्राय बागमारायावहाय हाबा जादों, बिरबल बसुमतारीनि हिनजाव। जाथाया माब्ला जादों होनदों? 14 तारिखआवहाय। दायोथ' हबाव दं बेखौथ' दा आंबो मिथिया। बेनो आंनि खावलायनाया, बियो थांनायनि सिगां न'खरनि माल बुस्थु जेरै माइखौ बाख्रिनिफ्राय बियो फानजोबदों, गय बागान फानलांदों, बुलेट फानलांदों बियो। आरो हैदिनखालिनो आं बिदि जोंहा गारि दं नालाय, गारि फिसा, बे गारिखौबो फानदों होननानै आं मिथियामोन। बे थांखांनायनि उनाव जेथिया जोंहा बे आनै भागिन आरो जोंनि, बियो फैनानै होनफैदों जे आमाया आंनो गारिखौ फाननानै गालांबाय 4 लाखआव। ओमफ्राय आंनि फिसाला उन्दैनि नामाव बियो 2000 फैसा होलांदों आरो नायसननि नामाव। ओमफ्राय जेथिया बाजाराव फैसा रानो अब्ला बे आंनि फिसाला उन्दैनि नामाव 2000 बेनो हो, बिदि होननानै बियो बुंलांदों। ओमफ्राय बिनिफ्राय आं हमना मोनबाय जे बियो बे हायनाखौनो लाना खारदों होननानै आं मिथियो आरो। मृदुलनि मा जायो? आं हिनजाव। सानै फिसाला दं आंहा। सासेया HS फार्स्ट इयार, ओमफ्राय सासेयाथ' उन्दै, 2 बोसोर 2-3 मास सोलिबाय दं आरो। बियो हिनजाव लाना खारदोंब्लाबो जेनेबा बांसिन दुखु मोनदों आं। बिनि बिमा बुरि दङ, आंनि फिसाला 2 दं। फिसाला उन्दैनि भबिसतखौ सानालासिनो बियो बे बुस्थु खहा खालामनायखौ आं लुबैयाखैमोन। बेबो सादारन मालायनि हिनजावनि थाखाय बियो जोंखौ थांना थानो थाखाय जानो थाखाय बियो माइ गरसेबो गालाङाखै। गय बागान फाननानैबो जे आं न'खर सालायगोन बिखौबो आंखौ सुबिदा होलाङाखै बियो। 10 बोसोर बियो जेलाव थानानै फैखांनायनि उनावबो बियो माने आं सानाखैमोन जे 10 बोसोर जेलाव थाखांनायनि उनाव आंनि संसारा इसेबांखिनि गाज्रि जागोन होननानै आं माब्लाबा सानाखैमोन आरो आंनि हौवा मृदुलनि गोसोआ जे इमान लेथ्रा आं बेखौबो मानसिनि सिगाङाव देखायनोबो सानाखैमोन। दा गावनो गावनि आखलखौ सिनायथि होलांगासिनो आरो। बेजे किमान लेथ्रा गोसोनि मानसि, किमान अहंकार। फिसालानि भबिसत दानो नालागै बियो मालायनि हिनजावखौ लाना खारदों। बियो गावनि गोसोनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय गावनि अहंकाराव। बेखौनो बुङो आङो,
सोरबाफोर जुदि मिडुल आरो हायनाखौ नुयोब्ला हमनानै दोनथों आरो जोंनो खबर होथों। आङो इदि एसेबां माबाखौ मिथियामोन, मास मोनसेसो जाबाय आं मिथिनायनि उनाव आं जोंहानि हौवाखौ होनदोंमोन जे नों सोलाय, बेफोरबायदि आखला मोजां नङा बेबायदि होनना बुंदोंमोन। बियो होनदोंमोन मा सोलायगोन आंखौ एसे टाइम हो, ड्राग्स जाग्रायाबो सानसेनो ड्राग्सखौ गारनो हाया, जे गान्जा सोबग्रायाबो सानसेनो गान्जाखौ गारनो हाया, आंनो एसे टाइम नांगोन ना। बियो टाइम बिनायखाय आं बेखौ जेबो होनाखै। उनाव आं दा सानो बिनि बे टाइम बिनायनि मेन जाहोना बियो फैसा गथायनानै हिन्जावखौ लाना खारनाय, बेखौसो बियो टाइमखौ बिदोंमोन खोमा आंनिफ्राय आरो आं बेखौ दा हमना लायो आरो। मानो होनोब्ला बियो जोंनि एसे जुदि साननायमोनब्ला बियो माइखौबो फानलाङामोन, बियो गय बागानखौबो फानलाङामोन, बा गारिबो फानलाङामोन। बियो जोंखौ सोलिना थानो थाखाय बियो माबा नङा माबा मोनसेबाबो गालांगौमोन, खिन्थु बेखिनिखौबो बियो गालाङाखै आरो। दा न'खराव सोर दङ? आंनि फिसाला सानै, उनाव आंनि बिखुनजो बुरि दं, ओमफ्राय जों साब्रै दं दायो। दा बबेसिम थांदों होननानै मिथिगौ ओरैनो? आं सानो बिसोरो गुवाहाटियाव दं, बेखौ एसे जेनेबा आं एसे आन्दाज मोन्दों आरो, गुवाहाटियाव दं बायदि खोनादों, खिन्थु बेसेबां सैथो बेखौ आं मिथिया आरो। होदों आङो सिगाङावबो होदोंमोन, ओमफ्राय सिगांनिखौ जेनेबा रायजोफ्रा मिलायना होगोन होननानै उथायनो खोन्थादोंमोन। बिनि उनावथ' बियो समाजावबो जिरायदिया, बेनिखायनो रायजो राजाफ्रा जेनेबा जों बिसोरनि बिसारखौ जोङो माबानो हाला होननानै थानायावहाय बेखौ हैफिननाय जादोंमोन आरो, जेनेबा जे नोंथांमोनहा मा बेबस्था लाथों होननानै बेखौ थानायावहाय जनायहैफिनदोंमोन। ओमफ्राय आं मैया हैबावदों। आं बेखौनो खावलायो रायजो राजाफोरनिसिम, जुदि आंनि हौवा मिडुल आरो हायना जेरावखि नुवा मानो हमना दोननांगौ, हमनानै जोंखौहाय खबर हरनांगौ। आं बेयाव आंनि मबाइल नाम्बार होगोन, बे मबाइल नाम्बाराव फन हरोब्लानो जों थांगोन आरो। आं खालामा, आंहा गथ' सानै दं। आं मालायनि बेफोरबायदि 2 नाम्बार हिन्जावखौ लाबोनानै आङो गथ' सानैनि भबिसतखौ आं गाज्रि खालामा। आरो आं मिडुलखौ सिगाङावबो होनखादों, इयावहाय रावबो सेकेन्ड हिन्जाव लाबोनो मोना, आरो आंनि बिखुनजोआबो होनखादों, आरो आं थैबाबो माने इखौ लाबोनो होआ। होमबा लाबोनो होनाय जानाय नङा? आं लाबोनोबो होआ, आं बेयाव दोनाबो, आरो आंनि फिसा सानैनि भबिसतखौ आं गाज्रि खालामा, बेनो आंनिया। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउस आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, सार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।